नै बिराद मानसि फैखायो नै हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टु माय मट'बा डिग्लि टिउसनाराव बयखौबो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय आं दा दंफैयो लोगोनि रुमावहाय ओमफ्राय बेकग्राउन्डआव नायसाय वालनि कालाराबो ग्रीन आरो आंनि गस्लायाबो ग्रीन लोगोफोर माबायदि नुदों एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ओमफ्रायहाय जों लोगोजों आंजोंहाय एसे टाउनाव थांनो नागिरदों माने नैबे साननैसो सिगांहाय मोनसे जाग्रा दखान गोदान खुलिदों आरोना बेखौ नोंथांमोनहा बांसिनानो मिन्थिखाबाय खोमा आरो जाय जाय मिन्थियाखैमोन नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों मिन्थिनानै लादो बे जाग्रा दखानानो जाबाय केएफसिआथ' बङाइगावआवसो दंमोन ना जानो लुगैबा बङाइगावआवसो थांनानै जाहैनांगौमोन आंबो माने लास्ट इयार थांदोंमोन नोंथांमोननो आं देखायखादों शेयार खालामखादों भिडिअखौ ओमफ्राय बिनि उननिफ्राय आरो आङो जेरावबो थांबावाखै आरोना ओमफ्राय दिनैसो नै आरो माने जायगायावनो लाबोबाय नालाय ओंखायनो गोदान थांनो नागिरदों आरोना माने गोदानावथ' एसे डिसकाउन्टबो होयोना डिसकाउन्ट होगोन ना होआ बेखौ मिन्थिला जायखिया दा थांनानै मा हैबासो मिन्थिसिगोन सहैबासो मिन्थिसिगोन ओमफ्राय जोङो मोननैसो जायगा थांबावगोन माने बेरायबावगोन टाउनावनो दा माहाय थांबावो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा मिन्थिगोन दा आं भिडिअखौ शेयार खालामसै आरो नोंथांमोनाबो आंजों लोगो फैफाबाय थादो थ' लेट्स स्टार्ट द भिडिअ वेलकाम टु मट' ब्लग लोगोफोर दा ओंखारबाय जोङो रुमनिफ्राय नै जोङो दा मोनबाय बाजार ओमफ्रायहाय जों दा थांगासिनो सेक्रेटारि अफिसावहाय माने बेयावथ' बिराद मोजां भिउ दंना दा आं बेखौनो नोंथांमोननो देखायनो लांगासिनो आरोना दा फैफाबाय थाबानो जाबाय आंजों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनहाथ' आंनि ग'प्र'खौ माने एसे गोजौआव ला होनबाय थादोंमोन ना माने आं गोजौआवनो लाखादोंमोन ओमफ्राय माने सुपार भिउआव जानानै थायाखैमोन आरोना ओंखायनो आं मानो बेबायदि जादों बिदि जाबाय थादों बिदि सानबाय थाबाय आङो ससे सालायो चेक खालामो दाख्लै सरलपारायाव थांबा ससे सालायो चेक खालामो होनबाबो आं बेखौ चेक खालामनो रोङा आरोना कि मानो बिदि जाबाय थादों मानो भिउखौ बिदि नुबाय थादों होननानै ओमफ्राय दा उनावसो आङो न'आव थांखांनानैसो भिडिअ नायखांजोबनानैसो ओमफ्राय उनावसो मिन्थिबाय माने सुपार भिउआव जानानै थायाखै दा ओरैबायदि रागाबो जोंखारबाय आंखौनो आं मिनिनोबो ओंखारबाय नायसननोबो रोङा मासो जाम्बिखा आरोना ओमफ्रायहाय दासो नै आङो मानो रोंबाय आरोना दा मोजां नुबायना लोगोफोर भिउखौ गोजाननिखौबो नुजोब्बायना ओमफ्राय जों दा थांगासिनो सेक्रेटारि अफिसावहाय माने बेयावथ' बिराद मोजां भिउ दंना नोंथांमोना बांसिनानो नुखाबायानो मिन्थिखायोखा होनबाबो आरो आंनि नैबे भिडिअ'आव नायबावदो आरोना लोगोफोर दा जों थांगासिनो बावनो ओमफ्राय नै दा जों मोनबाय बिशाल मेगा मार्केट सौफैबाय ओमफ्राय नै जों लोगोफोर जायगायाव लोगोफोर जों सौफैबाय आरोना ओमफ्राय नै जि मोजां पिंक कालारनि बिबार बारनानै दङ बेयो अशक बिबार ओमफ्राय आङो रेड कालारखौसो नुफेरदोंमोन बे पिंक कालारखौ नुफेराखैमोन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आङो नै बिराद मोजां ना लोगोफोर ओमफ्रायहाय जायथ' थांबाय सिङाव फैलाय अफिस ओमफ्रायहाय बोथोराबो बिराद मोजां आरोना सान्दुंबो गैया अखाबो गैया दोमैलु एकदम दिदोम नै बिराद मोजां ओमफ्राय हनै इण्डियान नेसनेल फ्लेग बिरगासिनो बिराद मोजां बारजों ओमफ्राय हनै जोंनि बर'नि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्म बे सिङावथ' हाबहोआनो खोमा बायह्रानिफ्रायनो खेबहरबाय आरोना आङो ना सिङाव हाबहैयो नामा नै थाला मारिनायसो लोगोफोर सिङाव हाबहोआ ओमफ्राय लोगोफोर नै सिंनिफ्राय माने गेटखौ बेबायदि नुयो आरोना बिराद समायना खालामखादों गेटखौबो ओमफ्रायहाय नैबाव दङ नै बर'नि ट्रेडिसनेल मोसानाय थादों आरोना बिराद मोजां बेबायदि नुयो आरोना बायह्रानिफ्राय बेबायदि नुयो लोगोफोर बिराद मोजाङै
ओरै गेजेराव गेट जाबाय ओमफ्राय ओरैजाय साइडआव बेबायदि दं आरोना नै ओरैजाय आरो नैबे साइडआवबो ओमफ्राय बैयाव दै गयोमोन एखमबा नुयोमोन आङो दिनै गैया आरोना बेलासियावसो हगारो खोमा दा गैया सानसुखाय बायह्रानिफ्राय बिराद मोजां नुखायो नोंथांमोनाथ' नुखाबायानो बांसिनानो कि मा होनो बेखौ जोंनि जा बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइ बेजों खालामजोबनाय गेटआ बिराद मोजां नुयो दा जों बिनिफ्राय ओंखारनोसै लोगोफोर दा माइ थांबावनाय जायो नायलांबाय थादो लोगोफोर कन्टिनिउ दा जोङो मानिफ्राय ओंखारबोबाय सेक्रेटारिनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो फ्लाइअभाराव नै मोनहैथारनोसै आं बिराद गोबावसोमोन बे फ्लाइअभाराव फैया ओंखायनो दा महर मुस्रिया माबायदि जानानै दं बेखौ नायनो फैदों आं लोगोफोर आरो नोंसोरनोबो देखायलांगासिनो आं बारा मानसि गैया रावबो बेलासि टाइमावसो मानसि जायो बेयाव बार गुसु जाफैयो मालाय बावनो थांसै ना हाजोखौ बिराद समायना नुहोखादों आरोना हा बाव बेनोथ' गेजेर बेनो गेजेराव थाफैबाय जोङो एकदम टपआव लोगोफोर जों सौफैबाय फ्लाइअभारावहाय ओमफ्राय दा एसे फट'फोर लानोसै ओमफ्राय सिनारिखौ एसे नायनानै लादो लोगोफोर अखा हादोंमोन ना दुब्लियाव एसे दै थाबाय आरोना नै ओमफ्रायहाय बेयाव जेब्ला माइ गायगोन ना लोगोफोर माइ गायबा बिराद समायना नुखायो आरोना ओरैजाय फुरा ओरैजाय माइ गायजोबो गोथां गोथांनो बिराद नायनो मोजां नुयो आरोना ओमफ्राय नै हाजोखौ बिराद मोजां नुदों जोमैजों हाजोजों बैलाय आंना हिर'आ बाव दोनदों ओमफ्राय आं ओरैजाय फारसेथिं दंफैयो आरोना लोगोफोर जोङो फ्लाइअभारावहाय एसे फट'बो लाबाय ओमफ्रायहाय रिल्स भिडिअबो बानायबाय आरोना ओमफ्राय दा बिनिफ्राय थांनोसै जोङो बाव बारा मानसि गैया आरोना बेलासिबासो मानसि जायो बाव बार गुसु जानो फैयो मालाय टाउननि मानसिफ्रा ना मोनाबिलियाव ओमफ्राय दा ओरैनो थांलाय फैलाय मानसिफोरल' आरोना दा जों बेनिफ्राय थांसैलाय आरो जाबाय दा बिराद उखैबायबो जानो थांनोसै केएफसियाव ना जों खाथियाव सफैबाय नै केएफसि खाथियाव नैबे पुलिस पइन्टनि मारै थांगासिनो ओरैनो पुलिस पइन्टनिफ्राय ओरै ससे फैबानो मोनगोन आरो दा एमआरएम खाथियाव मोनफैबाय जों लोगो नै सिङाव हाबलांनोसै मानसिया हले बिटार बाहेरानिफ्राय नुहरबाय आरोना एसेबाबो मानसि दङ सोलोगो जों सफैबाय आरोना ओमफ्रायहाय बे जाबाय केएफसिया जाबाय ओरैजाय बाजार इण्डिया नुदोंना बाजार इण्डियानि खाथियावनो आरोना नै दा हाबनोसै लोगोफोर जोङो दाख्लैसो अपेनिं जादोंना ओमफ्राय नै बिराद मानसि फैखायो नै जमा जाहैनानै दङ जेथिंबो मानसि सिटखौनो मोनलायलायनो नागिरा आरोना ओरैबायदि मानसि ना फार्स्ट ना दिनै जों 3 daysल' जादोंना ओंखायनो बिराद मानसि आरोना नोंथांमोनहा नुखादों दा थांदिनि लोगोफोर आरो आं दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'बाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनसिगोन बाय बाय